आदाया बर' नामा? औ मा? आदाया बे क'क्राझारनि दाहार बसुमतारीखौ सिनायो नामा? दाहार बे क'क्राझारनि टेक्सि ड्राइभार? औ। ए नों बेनि मा जायो? आं बिनि बिसि। ए बाजै आदाया जों जे एखेल'गो दाबायावनो थायो। दौ फै। बारा गोजान गैलालै बाजै फै। बाजै मा जाखो? फै बारा गोजान गैला। फैदो बाजै ना आथिं रुबायबाय? फै बाजै फै। बस हेलेना नों थांनो हासिगोन। हेलेना बियो गोदान आलासि नोंनि लोगो बेखौ नों न' सिङाव लानानै थांदो। आब' बारा गोबाव थाजाया नों मोजां जायगायाव फैफ्लाङाखै थु गोख्रै थु। आब' नों बिनिफ्राय हारसिं थांदो थां। आंखौ बिदि हगार हरनाया नोंहा मा जाबानांगौ दानिया? जेबो नङा बे आंनि खाफालसै। थांदो आब'। मा जाखो खुसुं? हेलेनाजों सोरबा सिख्ला थांमारो। मा? बाथ्रायाथ' गाज्रि जाबाय। नों लाबोनाय सिख्लाखौ हेलेनाया हगार हरबाय। नंगौ नामा? औ गोख्रै बे सिख्लाखौ हमनांगौ। जागोन माउस। हेलेना बे सिख्लाखौ मानो हगार हरगोन नोंलाय? बुं मानो हगार हरगोन? मानो सिरि? बुं मा हगार?
Fui là chỉ có gì? Fui. Bơi chi? Bơi binanaw sir. Helena! Helena binanaw. Nang boरै जाखो binanaw? माबोरै जाखो? नों बाहाय बोरै सफैखो? Ano? Helena. Helena binanaw nang bahay बोरै सफैया बिनानाव बोरै सफैया Ada आं नोंनो खोन्थायालासिनो फैखोमानाय जादों आदा आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो आदा हेलेना नोंखौ सोलाबा बिनानाव बाहाय बुं बिनानाव सोर बाहायलाबामोन नोंखौ उखुन्दै आदा उखुन्दै मा जाफैखो बिनानाव बाहाय फैनानै दाहारा मा जाखो आयै फिसा गैला फंबाय आंनि बिनानाव सासेया हेलेनाया गैला दाहार बेबायदि मारै जाखो बिनानावा गैया मारै जाखो आदै गैला आंनि बिनानाव हेलेना दाहार सिन्था दाखालामसै जा जानांगौ जानानै थांबाय नोंनि मोनफ्रोमबो मावनाय खामानिया गोजोनथाव I am proud of you इन्सपेक्टर साहाब लासखौ लांनायनि लाहार फाहार खालामजासिगोन नामा पेन्टम Yes sir लासखौ पस्टमर्टेमनि थाखाय लांनो लकेल थानाजों जगाजग खालामदो Yes sir जुवेल फिसा थां नों दाहारमोनखौ न'आव दोनलांदो थां जागोन आफा
बायदि बिफा बेखौनो बुङो अखा हाखांब्लासो खफ्रि हमनाय Abu? Abu? बायदि आइ सानस्लाबनो हायैयाव आं नोंखौ जोबोदनो दुखु होबोनाय जाबोदों आइ याव एसे दाहार सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै दुखु दालासै टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो गाखोब्लानो भारा लायो सिनायनो सिनायै खुरमा मालाय सोरगोनो